विधान सभा इलेक्शना जानानै थांबाय नाथाय आं बेवहाय नोंथांमोनजों सावरायगोन जोंनि बीटीसी नि सोमोन्दैल' स' बीटीसी आव दासिम माखासे एग्जिट पोल खोनानो मोनदों आं खिन्थु नुवाखै बबे बबे पर्टेलफोरा मा एग्जिट पोल होबाय थादों आं मिथिया थांनाय एमसीएल इलेक्शनाव ओरैबायदि माखासे एग्जिट पोल नुदोंमोन जेराव माने यूपीपीएल आव 19टा देरहागोन 20टा देरहागोन 22टा देरहागोन आरो बीपीएफ निफ्राय नुदोंमोन बबेबा मोनसेयाव 28टा देरहागोन आरो फाइनाली बै 28टायानो कारेक्ट जादोंमोन आसरित धरनै माखासे चेनेलफोरा माखासे मानसिफोरा बीपीएफ खौ सानना लादोंमोन बेबायदिनो 20टा 22टा देरहागोन नाथाय मोनसेल' चेनेलाव बुंदोंमोन 28टा देरहागोन माने सानबा एसे आसरित जायो आरोना 28टा देरहागोन आरो जेरै 28टा देरहागोन बेबायदिनो एक्जेक्ट जादों बिनि आन्दोआव मा दंमोन बेखौथ' बुजिला थांनाय समा थांबाय नाथाय दासिम जों मोनसे एग्जिट पोलखौ खोनाबाय थादों बे जाहैबाय मा 11टायाव देरहागोन यूपीपीएल आरो एनडीए दैट मीन्स बुंनो थांबा एनडीए होनबाथ' बीपीएफ गैयानोखा बेहाय जाय एनडीए खौ देरहागोन होनना खोनाबाय थादों बे बीजेपी नि कैंडिडेट बीजेपी नि साब्रै देरहागोन आरो सा 11टाया यूपीपीएल नि देरहागोन बाखि जेसेबां 11टा समष्टियाव बीपीएफ आ कन्टेस्ट खालामो बैहाय गासैयावबो जेनगोन दानि जि जों नुबाय थानाय एग्जिट पोल आं नुवाखै बबेखानि माखासे मानसिफोरनि बुंनायखौसो बुंदों बहाबा बहाबा ससियेल मिडियाफोराव नुदों बहाबा पोस्ट होनाय नुदों आरो बैहाय नुनो मोनदों मा 11टा आरो मोनब्रैटा बीजेपी आ बथाय मोनब्रैटा सरि एनडीए साइ मोनब्रैटा बेहायबो निश्चय बीजेपी नि कैंडिडेट बांसिन जागोन आरो बाखि 11टाया जाहैबाय मा यूपीपीएल बेबायदिखौ नुबाय थादों आरो मिथिनो मोनदों तामुलपुर आंनि समष्टि बेहाय तामुलपुराव देरहागोननो प्रमोद बर' बिथाङा बिस्वजितआ जेनगोन जाहैबाय आरो रेहाय राजु कुमार नार्जारी ना मामोन बिथाङाबो देरहानो हागौ होनदों दीपेन बर'खौ देरहागोन होनना बुंदों रिहना जेनगोन होनना बुंदों आरो ओरैहाय मा होनो सेवली महिलारीजों लरेन्स इस्लारी स' लरेन्स इस्लारीया देरहागोन नाथाय बै देरहानायनि जि डिफारेन्स बे जोबोर खम जागोन होनना बुंदों एकदम काटे का टक्कर बेबायदि जागोन बेबायदि बुंलायसोदों आरो स' दासिम मोजां एग्जिट पोल नुवाखै आङो मानो होनबा एग्जिट पोलाबो एसे डाउटफुल गोबां मानसिया बेहाय एग्जिट पोल खालामनो हानायखौ जों नुवाखै आरो सबसे दुखुनांथाव बाथ्राया जाहैबाय मा इलेक्शन जोबनायनि उनाव एम बाथानि मानसिफोरा एबसु अफिसखौ बुफाय बुसि खालामनाय सोरखौबा बुलायनाय अन्थाइ खुबैनाय सोरजोंबा बुलायनाय अन्थाइ खुबैनाय बेबायदिखौ नुनो मोनदों आरो माने बिनि नामा फैदों आरो बिनि नामा फैदों बियो बेहाय इनभल्भ दंना गैया बे प्रुफ गैया नाथाय बैनि जायगानि लकेल मानसिफोरा मिथिगोन जिहेतु जों निउसावसो नुदों निउसाव नुनाय बादिब्ला बिनि मानसिया इनभल्भ दोङो बियो इनभल्भ दोङो बेबायदि आरो स' बे दुखुनांथाव जाथाय बर'जों बर' थैलायनायसो आरो बेयो जेबो ओंथि गैया नोंथाङा थारैनो नुदों जानांगौ सासे राय टाइटेलनि मानसिया केन्डिडेट दंमोन बीपीएफ नि नाथाय बै मानसिया मोनसे समाव ओरैबादि रायोमोन ओरैबादि हुमखि होयोमोन बीटीसी खौ बर'लेण्डआ गावसोरनिसो होननानै बै मानसियाबो बेबाराव बीपीएफ नि केन्डिडेट स' राजखान्थियारि बायदि ना आरो माखासे बेबायदि एकदम होख्राव होख्राव होस्रिख्राव बुंनाय नेताफोरनि आसोल जि केरेक्टार बियो आसलते मा इलेक्शन पार्पस बे आसलते मा एमएलए इएमजिएम जानाया बिथांनि थांखि एमपि जानाया बिथांनि थांखि बेनिखायनो सेन्टिमेन्ट खालामना होयो गासैबो मानसिफोरखौ पाब्लिकफोरखौ सेन्टिमेन्ट खालामना गाव जेब्ला स्कपखौ मोनबाय ब्लड थांनानै लिडार जानानै जाबाय थाबाय उन्दुना बेखौनो होनो राजनिति बेनिखायनो आं नोंथांमोननो बुङो ना भिडिअ जों साधारन मानसिफोरा थिगसे नांलाय खमलाय माने सापर्ट खालामनानै भटखौ थुयो आरो माखासे मानसिफोरा थिगसे इलेक्शनाव खस्थ' खालामनांगौ जों जेरै फोरोंगिरिफोरा थिग बेबायदि गुबुन गुबुन जेसेबां साख्रि लादों बिराद दिन रात खस्थ' खालामनांगौ पाब्लिकफोरा माने मिटिं दावथिङाव थांनानै एटेन्ड जानानै बिनि उनाव बिसोरखौ सापर्ट खालामनानै देरहाहरो नाथाय देरहाखांनायनि उनाव महाराजा महारानिफोर बायदि जाहैयो दन जाहैयो दम जाहैयो आरो बिराद दादागिरि जाहैयो एकदम पाब्लिकआ कुछ भी नहीं बिसोर साधारन मानसि मोस्रोमसो गाफ्लेगोन बेबायदिया जायो आरो बेनो जाबाय पलिटिक्स बेनो जाबाय राजनिति बेथ' रियेलिटि बेखौ जोंहा दुखु मोननांगौ जेबो गैया दा जोङो बै जे एग्जिट पोलनि बाथ्रा होनबाय आं नोंथांमोना बे एग्जिट पोला बेसेबां रियेलिटि दं बेसेबां नंखाय दं बेखौ आं बुंनो हाया रियेलबो जानो हागौ नंखायबो जानो हागौ सोरबा देरहानोबो हागौ सोरबा जेननोबो हागौ नाथाय आङो ससियेल मिडियायाव नायनानै मोनसे बाथ्रा नुदों बीपीएफ निफ्राय जि माने बुंनाय बेखौ बांद्राय स्ट्रं बायदि नुवाखै आरो बिथांमोनखौबो जे जों इमान देरहागोन बेबायदि बुंनायखौ एसेबां पावारफुल नुवाखै आरो हाग्रामा महिलारी सार बिथांमोनाथ' बुंबाय थादों जों 11ता देरहागोन मोनब्रैया बीजेपी देरहागोन बेबायदि बुंबाय थादों नाथाय पाब्लिकनि जि बुंनाय पाब्लिकनि जि साननाय हनाय
बेयो बिनि उल्थाखौ बुंबाय थानायखौ नुनो मोनदों आरो सिं सिं जुदि मेसिनफोरखौ माबा मोनसे टेम्पारिं माबा बिदि खालामाबा माने पाब्लिकनि बुंनाय बादिबा मा इउपिपिएलआ देरहागोन बेबायदि आरो देरहागोन देरहाया बेखौ मिथिया नाथाय देरहायोबा बिथांमोना मोजां खामानि मावनांगोन दासिम जुदि देरहायोबा मा जागोन जाया बेखौ जों जेबो बुंनो हानाय कन्डिसनाव फैयाखै खारन हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो दासिम जेबो माने हिन्स होआखै आरो बिथाङाबो जेबो हिन्स होआखै आरो खारन बिथाङा रिजाल्टखौ नेदों निश्चय नाथाय रिजाल्टनि सिगां बिथाङा जेबो हिन्स होआखै बिथाङा बुंबाय थादों 17थायाव बिपिएफ देरहागोन आरो मोनब्रैयाव बिजेपि देरहागोन बेखौनो बिथाङा बुंबाय थादों नाथाय बे बाथ्राया सैथो बिटिसिआव बिजेपिनि आथिङा एसेबां गोख्रों नङा बेखौ जों बुंनो हायो स' बे बाराव गोबां मानसिया बुंदों माइनरिटि भटआ इउपिपिएलनाव गोलैदों बिपिएफनाव गोलैनाय नङा खम गोलैगोन गोलैथार नङा खम गोलैगोन बे बाराव आरोबाव ओरैबायदि बुंदों खायसे खायसे ओरैबायदि केन्डिडेट दं बिजेपि आरो बिपिएफफोरा जाय केन्डिडेटखौ मानसिफोरा मोजां मोना नाथाय मा पार्टिनि सार्थाव होगोन नाथाय माखासे मोजां मोनि मानसिफोरा बिनो होनाय नङा स' केन्डिडेटआबो माइनास पइन्ट माने बेबायदि बुंदों आरो सासेयानो आरो लोगोसे आदिबासिनि भटआबो बे बाराव इउपिपिएलनाव गोलैफैबाय बेबायदि बुंनो नागिरदों मानोना हाग्रामा महिलारिया जाय प्रटेस्ट होदोंमोन बेखौ बिथाङा दिनैसिम मावफुंनो हायाखै इलेक्शननि सिगां जुदि मावफुंनो हानायमोनबा निश्चय बिथाङा 100% मोनगौमोन आरो कच राजबंशीफोरनो जि एसटिनि जि चक्लेट दौबाय ललिपप बेबो माइनास पइन्ट खालामदों होनना बुंदों जि एसटि पलिटिक्स खालामदोंमोन ना बेथ' ललिपप जाना थाबाय बेथ' जेबो मिनिं गैया बेथ' फाइनाल जायासै जेबो मोगथाङाव फैयाखैसै बेनिखायनो बेहायबो मोनसे माइनास पइन्ट जादों होनना बुंदों आरो जे हानि पाट्टा होनाय बाथ्रामोन ना जायनि थाखाय माइनरिटि बिथांमोना एकदम कमप्लिटलि मा दुखु मोनदों गाज्रि मोनदों आरो जायनि जाहोनाव बिथांमोना इउपिपिएलनो बांसिन भट होदों बेबायदि बुंदों आरोबाव हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि खुगानिफ्राय मोनसे बाथ्रा ओंखारदोंमोन बे जाहैबाय मा अखम सुक्ति आसाम सुक्ति अखम सुक्तिनि मोनसे पइन्टआ जाहैबाय मोनसे दफाया जाहैबाय मा बिदेखि हाथाव बांलादेशि हाथाव स' बेबायदि सेन्टेन्सखौ बुंनाया बिथांनि थाखाय ब्लान्डार जादों होननानै आं सानगोन आरो ब्लान्डार मिस्टेक आरो जायनि थाखाय बिथाङा माइनरिटि भटखौ एसे खम खोमागोनबाबो बांसिन खोमानानै लादों बेबायदि आरो स' बेबायदि बाथ्राफोरखौ नाहरनानै सानोबा थारैनो इउपिपिएलआ मोनदों जानांगौ खारन इउपिपिएलआ माब्लाबाबो बांलादेशि हाथाव सोदोबखौ बुङाखै बबेखानि हाग्रामा महिलारिया बुङाखैमोन बे बाथ्राखौ हाग्रामा महिलारि बिथाङा बुङाखैमोन नाथाय बिथाङा एनडिएआव थांनानै बिथांनिया मा जादों सौदावहैदों बियो एनडिएआव थांनाया जाबाय बिनि सबसे गिदिर ब्लान्डार मिस्टेक जायनि थाखाय बिथाङा माइनरिटि भटखौ कमप्लिटलि जिर' आरो ओरैहाय जायफोर माने आदिबासि बिथांमोनाबो निश्चय दुखु मोनबाय मा बिथांमोननि जि मावनांगौ खामानिमोन बेखौ बिथांमोना मोजाङै मावनो हायाखैसै इलेक्शननि सिगां जेबो बिथांमोना माबा मोनसे सिनसाब जेबो दिन्थिनो हायाखैसै आरो बेनि थाखायनो माखासे दुखु मोननानै मा जाहैबाय भटआ एसे डाइभार्ट जाबाय मानोना आदिबासि बिथांमोनाबोथ' जों बायदि ट्राइबेल बायदि क्वालिटियानो नालाय एसे ट्राइबेलथ' नङा आसामाव बिथांमोना नाथाय बिथांमोननि क्वालिटियाबो जों बायदि थोंजों जे हरखाबनो रिजाल्टखौ मोननो लुबैयो माने बुंबाय रिजाल्टखौ मोननो लुबैयो दिनै बुंबाय गाबोननो रिजाल्टखौ मोननो लुबैयो बे क्वालिटियाथ' दंना बिथांमोननियावबो जोंनि बर' मानसिफोरा जाबादि दिनै बुंबाय गाबोननो जानांगौ बा दानो बुंबाय दानो जानांगौ माने नेनाय सेनाय बेबायदि धैर्य खम दं नालाय स' बिथांमोननि भटआबो डाइभार्ट जालांबाय आरो जानो हागौ बे डाइभार्ट जानायाव मा थिग बिजेपिनिनो पलिटिक्स दं खोमा आरो ओरैहाय बिस्वजित दैमारिनि जे अबस्था बिस्वजित दैमारि बिथांनि जे अबस्था बे अबस्थायाबो माने मा फोरमायदों नोंथांमोना बुजिखाबाय बेवहाय सोरनि खैसार दङ नोंथांमोना बुजिखाबाय स' बिथांखौ माबायदि हाखर गोथौ खोख्लैनानै होदों बोरैबा देरहाबाथ' बिथाङा देरहालांबाय नाथाय जेनबाथ' बिथाङा जिरायनांबाय आरो ओरैहाय नोंथांमोना नुदों जुदि नोंथांमोना इउपिपिएलनिखौ नायोबा प्रमद बर' बिथाङा ल'सो मोननै पस्ट थानायनि उनावबो बिथाङा बेखौ गेलेबावदों नाथाय ओरैहाय रिहन दैमारि बिथाङा गेलेदों ओरैहाय रबिराम नार्जारि बिथाङा गेलेदों स' आरो ओरैहाय सेवलि महिलारिया आरो बै साथाम केन्डिडेटआ जाबायदि फिन गेलेफिनदों एमएलए जानो थाखाय बबेखानि बे पार्टिनि मोनसे एजेन्डा पार्टिनि मोनसे कारन दङ माबा मोनसे कारनाव बिथांमोनखौ होनाय गोनां बाध्य जादों आरो बेबो माखासे मानसिनि थाखाय माइनास पइन्ट मानोना बियो एमसिएलए जाखाबाय बिनो आरोबाव मानो भट होबावनो मानो एमएलए जानांगौ बियो स' बेबायदिनो मा खालामनो चान्स मोनबाय इउपिपिएलआ ब्लेकमेल खालामनो चान्स मोनबाय
सासे मानसियानो मोननै मोनथाम पस्ट आरो बिसोरनि जि सम्पति सेवलि महिलारिनि बेबो माइनास पइन्ट जादों होननानै गोबां मानसिखौ बुंदों खारन जोंनि मानसिफोरा ओरैबायदि सिदा सादा ना जे सोरबा सासे मानसियाव जुदि करर करर थाखा थानाय नुयोबा जाय मानसिया जेबो मोनावबो गैया हालावबो गैया मैयावबो गैयामोन बे मानसियानो जुदि करर नुयो अब्लाथ' एसे दुखु मोनगोन ना बेनिखायनो माखासेफोरा बेनिफ्रायबो निस्सय माइनास जाखादों होननानै आं बुंगोन आरो ओरैहाय रिहन दैमारि बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदोंमोन ना बे जाहैबाय मा जुदि बिथाङा देरहायो बाय इलेक्सनाव गावनि फिसाज्लाखौ लाबोनाय बाथ्रा बेखौथ' जोंनि मानसिया कोनो बयदे मोजां मोनखाथारा नोंथांमोना बयबो मिथिगौ बेयो जोंनि बर' मानसिनि थाखाय सहायथावना नङा स' आं जायखिनि बाथ्रा नोंथांमोननो बुंबाय बे आंनि बाथ्रा नङा बे पाब्लिक गोबां मानसिनाव आं गोबां गुबुन गुबुन जायगायाव फन खालामनानै बेफोरखौनो बुंनाय मोनदों आरो एसे माइनास जादों आरो 5% 10%हालागै माइनास जालांदों आरो भटआ बेबायदि होनना बुंदों आरो बिनिखायनो UPPL जिसेथा देरहागोन मानसिफ्रा बेबायदि टाइपै माने एन्सारखौ दिहुनदों आरो खिन्थु बे जे एग्जिट पल बे रियेलिटि नङा रियेलिटिया मा बेखौ रावबो बुंनो हाया नालाय बेबायदि मानसिफ्रा सानै दिहुनदों स' रियेल एग्जिट पला माबायदि जायो जुदि एग्जिट पलनि खोथा होनोबा मा खालामो सार्भे खालामो ना पार्टिनि मानसिफ्रा सार्भे खालामो जे बे एरियायाव साबोसे मानसिया UPPL खौ सापर्ट खालामो BPF खौ सापर्ट खालामो कंग्रेसखौ सापर्ट खालामो BJP खौ सापर्ट खालामो AGP खौ सापर्ट खालामो सोरखौबा सापर्ट खालामो बेखौ मा खालामो पार्टिफ्रा ओरै हिसाब खालामनानै नायो गासै भटारखौ नोंथांमोना बे बाथ्राखौ मिथियाबो जानो हागौ बेबायदि खालामनानै मा खालामो गासैबो एरियानिखौ प्लास खालामनानै नायो आरो बेजों लोगोसे थांखांनाय इलेक्सनाव बेसेबां पार्सेन्ट भट मोन्दोंमोन आरो दा मा मिस्टेक खालामदों गासैबो पार्टियानो मिस्टेक खालामो दा जेरै आं नोंथांमोननो बुंनाय पइन्ट माखासेया जाबाय मा फिसा मिस्टेक लिडारफोरनि स' गासैबो लिडारानो मिस्टेक खालामो जाबायदि थांनाय इलेक्सनाव UPPL नि लास्ट टाइमाव जि साकरि होनाय जि मिस्टेकमोन बेनि थाखाय ब्लान्डार जाखादों आरो ना UPPL माने सेस जाखादों आरो जायनि जाहोनाव बिसोरो जेननो गोनां बाध्य जादों स' थिग बेबाराव नोंथांमोना जायफोर फिसा मिस्टेकखौ नुदों आरो जि प्रटेस्टुटि होदोंमोन बै प्रटेस्टुटि होनायफोरा जिहेतु जाफुंहाय नालाय दुखु मोनबाय स' बैबायदि पइन्ट माखासे सालि जारि नायनानै आरो एरियानिफ्राय बै जि सार्भे खालामनायखौ नायनानै प्लास खालामनानै मा एग्जिट पलखौ निस्सय बानायो स' एग्जिट पला बेबायदि बे एरियायाव हमना ला मोनसे एरियायाव मोनसे गामियाव बा मोनसे आनसलिकखौनो हमबाय आङो मोनसे हमना ला आनसलिकआव मोनसे डिस्ट्रिक्टनि मोनसे पार्टआव हमना ला इयाव 10,000 भटार्स दङ बै 10,000 भटार्सखौ बे एरियानि माखासे फिसा नेताफोरा गाव गावनि गामिनिखौ मिथिगौ सोर बेसेबां भट दं स' मोनफ्रोमबो गामिनिफ्राय मा खालामगोन सोर मायाव सापर्ट दङ बेखौ प्लास माइनास खालामना दिहुननानै मा खालामो लास्टआव होल माने एक्सक्लुसिभ टटेल खालामो कमप्रेहेन्सिभलि बिनि उनाव मा जागोन एग्जिट पलनि बाथ्राया फैगोन स' बेबायदि खालामनानै मोनदों आरो नाथाय बेयो 100% रियेल जाया अरायसम माखासे मानसिया ओरैनो सापर्ट दिन्थिफ्लायो नाथाय माखासेया मा जायो रियेल माखासेया नंखायबो जायो आरो नाथाय बैहाय मोनसे बाथ्रा दङ बै जे मिस्टेक लिडारफोरनि मिस्टेकखौ जाय मानसिया गावनि खुगायाव दिहुनदो बै मानसिफोरा मा निस्सय दुखु मोनखाबाय आरो बिनि भटखौ मोननायनि चान्स थागोन 90% 10%खौ दोनबाय स' बेबायदि एग्जिट पला बेबायदि जायो लोगोफोर आरो बिनि अनगायैबो गुबुन रोखोमैबो एग्जिट पल जायो ससियेल मिडियानि थ्रुयैबो जायो स' बे मडार्न जुगनि नाथाय जोंनि BTC आव ससियेल मिडियानि थ्रुयै जेबो एग्जिट पल जागोनखौ आं साना एसेबां केपाबिलिटि गैया जोंनि पलिटिकेल पार्टिफोरा नाथाय नेसनेल पार्टिफोरा बै ससियेल मिडियानि थ्रुयैबो माने बेखौ आइडियाखौ लायो आरो स' बिदिब्ला थारैनो 17ता देरहामारगोन ना मा बिदिब्ला 125th एमेन्डमेन्टआ जामारगोन ना मा 125th एमेन्डमेन्टआ जायोबा इन्टारिम गभर्नमेन्ट फैगोन आरो बे इन्टारिम गभर्नमेन्टआव मा UPPL नि दैदेनगिरिफोरा जायफोरा मा खालामदोंमोन सुक्ति खालामदोंमोन बिटिआर सुक्तिखौ बिसोरो बेवहाय शिफ्ट जागोन बेवहाय दैदेनगिरि जागोन खारन बेबायदि बाथ्राखौथ' UPPL नि मानसिफोरा बुंबाय थादोंमोन आंथ' बेखौ ब्लाफ बादिबो नांदों नाथाय 125th एमेन्डमेन्टआ जायोबा 125th एमेन्डमेन्टआ जुदि जामारोबा बे खिन्थु जोंनि थाखाय मोजांमार रायजो राजा नोंथांमोन जोङो बे बाथ्रा बुंनो हायो जोङो सोलोंथाइ बेकग्राउन्डआव थानाय मानसि हिसाबै बे बाथ्रा बुंनो हायो बे जोंनि थाखाय प्लास पइन्ट नाथाय इन्टारिम गभर्नमेन्टआ सोर जागोन जाया बेयो माखासे ब्लाफ आं बेबायदि बुंगोन स' जायानो फैया मानो नाथाय बे जायोबा जोंनि हारिनि थाखाय लाब जागोन थेंक इउ